जोंनि BTC आव दिनै फिन खनसे BPF दोलोनि सरखार रायजो राजाफोरनि अनसायनायाव आरो UPPL आ दिनै जोबलांबाय आरो बिथांमोना दिनैनि दिनाव जुग जुग बोसोर माने नांब्लाबो बिथांमोना बे UPPL होननाय बुस्थुखौ फोथांनो हाला रायजोफोर बे हले खाथां आरो बिथांमोना दिनै BPF दोलोनि मावनायजों आरो UPPL नि मावनायजों जुदि जुजियोब्ला माने सोरगो आरो माने फाथालनि बाथ्राखौसो जों लाबोनांगोन आरो दिनै BTC आव BPF दोलोनि सरखार फैनाय लोगो लोगो माने बैसाग मासनि अखा गोग्लैनानै बिफां लाइफां आरो गांसोफोरनि बिलाइ गोरलै हरनाय एबा रोदोमनायफोर बायदि मोनसे परिबेसखौ जों नुनो थांगासिनो दं लोगोफोर। दा दिनै बेफोरखौ बुङोब्ला UPPL दोलोफ्रा दुखु मोनो गावसोरखौ माने बिराद बखिद्रायबायदां साननानै दुखु मोनो ओमफ्राय बिराद गाज्रि कमेन्ट हरलाबायो आरो लोगोफोर। दा थांनाय 5 बोसोरनि सिगां गोबां जायगाफ्राव माने मा दंमोन गुबुन हादोरनिफ्राय बेरायफैनो हानाय बायदि गोबां टुरिजिम माने प्लेसफोर दंमोन आरो दा बै टुरिजिम प्लेसफ्रा दिनैनि दिनाव माने सोरलां बोरलां जादों माने खुनु मेनटेनेन्स गैयै माने जौ जुवाफोरनि जेनाखि आड्डाफोर बायदि जादों गोबां जायगायाव माने बियार बथल जौ बथल आरो गोबां प्लास्टिकफोरजों बुंफबनाय माने बैफोरबायदि माने टुरिजिम प्लेसफोरखौ जों नुबोदों आरो बिथांमोननि दिनाव। नाथाय बिथांमोना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सरखारखौसो दुसिमोन जौ जुवाजों बिथांमोना दिन थाङो माने लाइमोनफोरखौ गाज्रि बानायबाय बेफोरबायदि अनेक बाथ्रा बुंबोदोंमोन आरो नाथाय दिनै फाइनालि जोबनायाव बिथांमोननि मावनायखौ जों दिनै नुदों। दिनै गोबां माने गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय बेरायफैग्रा टुरिजिम प्लेसफोरखौ बिथांमोना ओरैबायदि मुगैथाव मोनसे प्लेस बानायदों। दा बैफोरबायदि मोजां टुरिजिम प्लेसफोरखौ बिथांमोननि दिनाव मोनसे गोथै ससानफोर बायदि बानायनायखौसो जों नुबोदों लोगोफोर आरो बयबो मिथिगौ। दा दिनै आं बेखौ लानानै मोनसे भिडिअ बानायनाय जाबाय लोगोफोर। दा बेनो जाहैबाय एडभार्टाइज हिसाबै आरो दा दिनै 5 बोसोराव प्रमद बर' बिथांनि सरखारा जे टुरिजिम प्लेसफोरखौ बिथांमोना इनाय अनागार खालामनानै माने मोनसे लेथ्रा महराव दोनलांबाय। दा बै लेथ्रा महरफोरखौ दिनैहाय गोदान महर होनो गोबां लाइमोनफ्रा नाजागासिनो दं आरो बानायगासिनो दं आरो दा जिखुनु हक लोगोफोर आङो साइडआव भिडिअ होगासिनो दं। दा बेनो जाहैबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय माने भुटान बर्डाराव बानायनाय जादों आरो बे टुरिजिम प्लेसखौ आरो दा थांनाय 5 बोसोराव गोदोसोनानै थादोंमोन आरो 5 बोसोरनि सिगां माने गोबां माने गुबुन माने बाहेरा देशनिफ्रायबो गोबां टुरिजिम बिथांमोना बेरायफैयोमोन इन्जय खालामफैयोमोन। दा आरो बेजों लोगोसे गोबां माने जोंनि लाइमोनफ्राबो माने बेफोराव बेरायहैयोमोन आरो लावखार ओंखाम जाहैयोमोन आरो दा बेयो गोबां सम माने गोदोनानै थादोंमोन दिनैहाय माने फोसाबजाफिननाय जाहैबाय आरो दा बेनो जाहैबाय। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनिमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गाव गावनो बुजिनानै लादो ओमफ्राय लावखार ओंखाम जानो बेरायनोब्ला माने थांबानो जाबाय आरो। गोजोननाय थाबाय। बेथ' जोङो नै दा जों दानिफ्रायनो जों बुंनो थाङोबा बे जेब्लायबो खुलिखानाय खिन्थु जों दा नै बा साबसिन माने बे बायदिसिना लेथ्रा जानायफोरखौ जों दा साफा खालामगासिनो दङ। मथा-मथि जों दिनैनिफ्रायनो जागायबाय होननानै बुंनो हायो आरो बेखौ दा गासैखौबो जों खावलायो बयबो गोजोनग्लाय फै बे जायगायाव फैनानै आरो गावबा गावनि गोसो खुसिखौ बेयावहाय रंजाहोफैयो आरो गोबाङानोथ' मिथिखायो अब्लाबो सारमोना एसे लकेसनखौ डाइरेक्सनखौ खिन्थाना होबा एसे मोजां जागोन। जोंनि लकेसना जाहैबाय जोंना बिनि गुबै नामा जाबाय भुटान चौकि। बे एकदम भुटानजोंनो नांजाबनानै दङ सानथ्र-जंखार डिस्ट्रिक्टजों आरो जोंनि डिस्ट्रिक्टआ जाबाय बाक्सा डिस्ट्रिक्ट। बेनि लामाया जादों जोंना मोनथाम दङ लामाया। मोनसेया जाबाय जोंना डाइरेक्ट बरमा टु निकासि रडजों फैबानो जागोन। मोनसेया दङ जोंना बागानपारा टु नलबारि टु धमधमा रड मोनसे दङ आरो मोनसेया जोंना ओरै कुमारिखाता टु नबस्थि रड मोनसे दङ। बे लामाजों नोंथांमोना फैबानो बेसिम सौफैगोन आरो जों गेजेराव जों बेनार होगोन। बे बेनारनि थ्रुयै नोंथांमोना लकेसनखौ थुबाबो जोंनि बे जायगायाव डाइरेक्ट सौफैखागोन आरो। नैबे ओरै सिङाव भुटान बथलखौ प्लास्टिक लाबोनो मोनसे जायगायाव बुथुमना दोनदो।
मामोनलाय बिसा माबाया ससाइटिनि नामा हिमालय संख्रि हाजो थांनाय 5 बोसोराव बिथांमोनानो सालायदोंमोन नाथाय नै बेफोरखौ खुनु डिसिप्लिन माने मेनटेन खालामाखै जेरै मेरै बथल गोबाय जोबोद सान्दुं गोसा दाखोर जाजोबदों आरो दाखोर जाजोबदोंलै जेबो बस्था गैया बेबस्था गैयामोन ना जोंनि फालायाव गोलैफिनबाय जोंनि फालायाव साफा खालामना गोलैलायबाय दे उफाय गैया ना जायगाखौथ' फोथांनांबाय एथ' समायना रमायना जायगाखौ बिसोरो ओरैबायदि गाज्रि खालामना दोनदोंमोन नस्थ' खालामजोबदों हाब बोरै दुगैफैखोलाय दिनै बेनिखायनो जोङो फिन खनसे मानास चौकी इक' टुरिजम ससाइटि एन्ड कनजारभेशननि जानानै फोसाबनो फैदों गासिबो भलुन्टियार्सफोरा नायनो हायो अनलि फैसाखौ प्रायरिटि होनानै सिखासिबलाय दे एसे ओरैबायदि दाखोर नै Oh my gosh. हाग्रायाव बिदि दाखोर So we are really working hard for our one and only Manas Chowki tourism site. So keeping surrounding clean is our first priority, so that you guys come and enjoy here. Also try to maintain cleanliness as you gonna come back again. Keeping cleanliness, maintaining discipline shows your character. That's why we Manas Chowki Ecotourism Society and Conservation Committee has taken this responsibility to keep our surrounding clean, trying our best, and hope any visitors coming here also keep in mind and keep the place surrounding neat and clean. Your cooperation is highly
will be appreciable. Thank you. 5 बोसोराव हिमालय संख्रि हाजो ससाइटि बिथांमोना सालायदोंमोन बिथांमोन सालायनायाव नै बेफोरबायदि अबस्था कुनु डिसिप्लिन मेंटेन गैया साफा साफ सिखोननि कुनु बेबस्था गैया जेरै मेरै दाखोर दाला जेरैथिंबो दाखोर दाला नायजाया